Hello friends, Bodo Job Info official YouTube channel MTS-Havaldar SSC under दायो गोदान एप्लाइ जागासिनो दङ स बेयाव अनलाइन खालामगोन मबाइलाव मारै खालामो नोंथांमोना A to Z नायबानो जाबाय दा बेनो जाबाय मेट्रिक पास जानाय लोगो लोगो बेयाव हागोन 18 इयार्सनिफ्राय स नोंथांमोना बेयाव एलिजिबल जागोन स बेनिफ्राय गोबाव खालामा जों डिटेल्सखौ नायगोन बेनिफ्राय फुल डिटेल्स नोंथांमोना डिसक्रिप्शनाव भिडिअ दङ दाखालिसो होदों बेखौ नायबानो गासिबो नोंथांमोना बुजिजोबगोन स लोगोफोर जों फैबाय अफिशियेल वेबसाइटआव SSC आव स बेयाव फैनाय लोगो लोगो जायफ्रा आइडि दंखायोना सिगांनि बेयाव होनानै स नोंथांमोना लगइन खालामबानो स नोंथांमोना डाइरेक्ट एप्लाइ प्रसेसआव थांनो हागोन आरो बेनिफ्राय जायफ्रा गोदान ना अब्ला एसे फैनानै रेजिस्टार नाव मोनदों निउ इउजाराव नोंथांमोना क्लिक खालामबानो स गोदानै रेजिस्टार खालामनानै आइडि मोननो हायो आरो जेब्ला आइडि मोनगोन फिन खनसेबाव लगइन खालामनानै नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनो हायो दा जायफ्रा दंखायो नोंथांमोना टेनसन गैया जायफ्रा गोदान नोंथांमोना निउ इउजाराव थुनाय लोगो लोगोनो आइडि बानायनानै लानो हायो स बिदिब्ला माबोरै खालामो जास्ट एग्जाम्पल होनोसै आं नोंथांमोनाहाय स नोंथांमोना नायदो एन्ड बेयाव थुनाय लोगो लोगो बेयावनो फैबाय स नोंथांमोनाहाय बेवहाय फर्म साबमिट खालामनांगौ अब्लानो आइडि मोनगोन जेरै फार्स्टआव आधार कार्ड नाम्बार पेन कार्ड नाम्बार नोंनि नाम फादार्स नेम मादार्स नेम बेनिफ्राय बार्थडे जेन्डार स नोंथांमोना होनानै मेट्रिक पास माब्ला जादोंमोन इयार अफ पासिं होनानै सेभ खालामबानो स नोंथांमोना आइडि मोनगोन आरो आइडि मोननाय लोगो लोगो नोंथांमोना फिन खनसेबाव बेक फैनानै लगइन खालामनानै एप्लाइखौ नोंथांमोनाहाय खालामनो हायो अके दा जोङो लगइन खालामबाय स लगइन खालामनानै MTS ओंखारखाबाय नन टेक्निकेलनि बेनिफ्राय गाहायाव फैनाय लोगो लोगो अफिशियेल नटिफिकेसन डाउनलड खालामना लानो हागोन आरो एप्लाइ प्रिन्ट डाउनलड चालान अफलाइन बेबायदि गोबां अपसन मोनो अके जा जोंनि खामानिया नैबे एप्लाइआव थुनाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हायो बेनिफ्राय नटिफिकेसन नायनोबा बेयाव क्लिक खालामबा नोंथांमोनाहाय डाउनलड खालामनानै नायनो हायो स दायो लोगोफोर आं बेयाव एप्लाइ अपसनाव थुनाय लोगो लोगो बेयाव नोंनि नाम ओंखारखागोन मानोना नोंथांना रेजिस्टार जाखाबाय नालाय माखासेखौल' जोङो एडिट खालामनांगौ दा बबेखौ खालामनांगौ जों दानिया नायनोसै स्क्रल डाउन खालामनानै दा जोङो स्क्रल डाउन खालामनाय लोगो लोगो जोंहा 15 नाम्बाराव डाइरेक्ट फैबानो जाबाय एग्जाम सेन्टारखौ नोंथांमोना होनांगोन दा बेयाव आं होनोसै हमना ला एग्जाम्पल महरै तेजपुर अके दा जोङो तेजपुराव होनो हासिगोन जोङो हमना ला बेयाव तेजपुर नागिरनांगोन अके जा जों बेयाव नागिरबाय तेजपुर दंना गैया स नोंथांमोना गैयाब्ला स नोंथांमोनाहाय गुवाहाटिखौ होनो हागोन दा लोगोफोर जों बेयाव तेजपुर मोनासै जों होनांगोन बेनो जाबाय जोंहा दायो गुवाहाटिखौ होनाय लोगो लोगो नेक्स्टआव जोङो बेवहाय चइस खालामनांगोन दा बिदिब्ला आं बेयाव शिलंखौ खालामबाय अके शिलं बेनिफ्राय आं बेयाव सेलेक्ट खालामबाय एन्ड थार्डआव आङो बेवहाय नागालेण्डखौ होनोसै स नोंथांमोना जेराव कम्फर्टेबल बेयावनो एग्जामखौ होनो हायो बे नोंनि खोथासै एन्ड बेनिफ्राय 16 नाम्बाराव मिडियाम अफ कम्पिउटार बेस्ड एग्जामिनेसन माने अनलाइन एग्जाम जायो नालाय जोङो हिन्दी इंलिसाव सेलेक्ट खालामदो एसामिसखौ जों रोंखाया बाट जोंहा इंलिसखौ रोङो अके इंलिसखौ होबाय एन्ड नेक्स्टआव नोंथांमोना फिन खनसेबाव बेयाव भेरिफाइ खालामनांगोन अके जोङो फिन खनसेबाव जोङो बेवहाय इंलिसखौ होबाय एन्ड बेनिफ्राय स नोंथांमोना 17 नाम्बाराव न' होदो अके एक्स सार्भिसन जों नङा जों न' होबाय एन्ड बेनिफ्राय जोंहा मा एडिट खालामनांगौ अपसन दङ जों बेखौ नायजोबसै देन बेनिफ्राय डाइरेक्ट फैनानै स नोंथांमोना बे 18 नाम्बाराव न' होदो एन्ड बेनिफ्राय स 19 आव नोंथांमोनाहाय येस होदो जुदि बैसोआ बारायबायब्ला एन्ड बेनिफ्राय डाइरेक्ट ST आ फैखायो स जोंहा ST होबाय एन्ड बेनिफ्राय दानिया पस्ट कड फैबाय अके दा नोंथांमोना बबेयाव दङ MTS पस्टआ बेखौ नोंथांमोना नायदो आरो बबेयाव प्रिफारेन्सखौ होनो सानदों जिखुनु जाया स्टेटआव नोंथाङा प्रिफारेन्सखौ होनो हायो डेट मिन्स साख्रि जायोबा बे स्टेटआव नोंथांमोना थाहैनांगोन अके बेखौनो बुंनाय जादों स बेखायनो नोंथांमोना बेयाव सेलेक्ट खालामदो अके गासै दङ बेयाव जोंहा 72 मोनदों स नोंथांमोना बेवहाय हमना ला 72 आव मा दं बेखौ नायदो हमना ला एग्जाम्पल 72 आं बेयाव होबाय बेनिफ्राय हमना ला 71 बिदि होबाय आरो हमना ला जास्ट नोङो हमना ला नोंनि सायाव स्टेटआ बबेखौ होनो गोसो दङ स नोंथांमोना बेयाव गासैबो बक्सआव फिल खालामनांगोन अके बेनिफ्राय स नोंथांमोना हाइस्ट क्वालिफिकेसनखौ 21 आवहाय नोंथांमोना बेसेबां फरायनाय स नोंथांमोना बेयाव होना लादो ग्रेजुवेट बा नोंथांमोना ग्रेजुवेट होनो हागोन बेनिफ्राय स नोंथांमोना फिन खनसेबाव बेखौहाय 10 स्टेन्डार्डआव होदो अके 10 स्टेन्डार्ड नोंथांमोना बेयाव क्लिक खालामदो स बे जाबाय नोंथांमोननि एन्ड बेनिफ्राय दाने एग्जामखौ नोंथांमोना बेवहाय पास होनांगोन एन्ड बेनिफ्राय पार्सेन्टखौ नोंथांमोना बेहाय चेन्ज खालामना होदो पार्सेन्टखौ लिरना होदो एन्ड बेनिफ्राय स नोंथांमोना पार्सेन्टखौ होनाय लोगो लोगो स नोंथांमोना हमना ला स जास्ट नोंथांमोननि पार्सेन्टखौ एन्टार खालामदो अके बिदि होनानै एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना 23 आव न' होदो बेनिफ्राय स एड्रेसा नोंना बेयाव थाखाजोब्बाय रेजिस्टारावनो गासैबो दंखाजोबो नालाय एन्ड बेनिफ्राय जोंहा फट'आ डाइरेक्ट फैदो स फट' बेनिफ्राय साइनखौ नोंथांमोना आपल'ड खालामदो स साइना नोंथांमोना 10 निफ्राय 20 किबिसिम हागोन मेक्सिमाम एन्ड बेनिफ्राय स नोंथांमोननि फट'आ 20 निफ्राय 50 किबिसिम मेक्सिमाम हागोन अके बेखौ नोंथांमोना फट'खौ आपल'ड खालामदो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनाहाय 27 आव बेखौहाय येस होदो एन्ड बेनिफ्राय डिक्लारेसन दङ स बेखौ नोंथांमोना आइ एग्रि होनानै खेबसाखौ जि मोन्दों होनानै प्रिभिउ अपसनाव लांदो बे प्रिभिउआव लांनाय लोगो लोगोनो स नोंथांमोना फाइनाल साबमिट मोनगोन आरो फाइनाल साबमिट खालामबा बियो एप्लाइआ साक्सेस जाबाय
स' बेनिफ्राय प्रिभिउआव थुनाय लोगो लोगो एडिट मडिफाइ ओंखारगोन जुदि एडिट खालामबा एडिटआव खालामनो हागोन जुदि गासैबो अकेब्ला साबमिट खालामदो अके देन साबमिट खालामनाय लोगो लोगो अके फैगोन आरो बे अकेआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय फाइनाल साबमिट खालामनो हागोन स' बेनोमोन MTS-Havaldar पस्टनि साख्रि दा नोंथांमोनाहाय डिटेल्सखौ नायनोबा बेनि PDF फाइलआ थ' डिसक्रिपसनाव दङ स' नोंथांमोना भिडिअ नायदो अब्लानो गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोनफिनजोबनो हागोन